गिबियावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावबाय खुलुमबाय। जोङो 9 मार्च बा 8 मार्चआव इन्टारनेशनेल वुमेन्स डे मुलुगनां आइजो सानखौ जोङो खुंग्रिंनि नैबे गामि स्कुल फोथारावहाय जोङो आखायाव खुंनो लादों। जोङो लुबैयो नैबे ओनसोलनि जेसेबांखिनि जोंनि आइजो जाहाथे बिथांमोनहाबो नैबे वुमेन्स डेनि सेलेब्रेशनखौ बयबो जाहाथे गाजा गोमजायै खुंलायलायो। जोङो बाहाय माने एवेयारनेस प्रग्राम बायदिबो जोङो लादों। बाहाय जोङो खोब कालारफुल बा माखासे मिनिंफुल प्रग्राम्सखौ जोङो बाहाय लानाय जादों। जोङो बाहाय जोंनि थीमा जाहैगोन इमब्रेसिं इकुवेलिटि, थारमाने समानथाइखौ बजबनानै लानि। जोङो मुलुगावहाय जुदि आवगायलांनांगौबा जौगालांनांगौबा आइजोफ्राबो समान समान आवगायलांनांगोन बा आगान सुरलांनांगोन। राजनिथि बिथिङावनो जा आरो समाज बिथिङावनो जा आरो जोंनि रांखान्थि बिथिङावनो जा जोंनि आइजोफ्रा गोख्रों जानांगोन, समानैनो आवगायलांनांगोन। आरो लोगोसे जोङो सिक्खा दिक्खा बा सोलोंथाइयाबो जोंना आवगायलांनांगोन। आरो जोंनि साइस्थ' बिथिं बा जेसेबांखिनि जोंनि आइजोफोरनि जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय जे जोंनो नांगौ कनस्टिटिउसनेल बा जोंनि लेगेल आयेन भाबै जोंनि जे मोनथाय बेखौ जोङो मिथिनांगोन, जोङो सोलोंनांगोन आरो जोङो डिमान्डबो खालामनांगोन आरो जोङो लानोबो रोंनांगोन। दा नंखायनो जोङो नैबे गोदोसोनानै थानाय बा गामि सिं खुंग्रिं ओनसोलावहाय बे गामिनि जेसेबांखिनि समाज माने बिथांमोनजों लानानैनो जोङो बाहाय खुंनो लादों। आरो बाहाय जोंना गेम्स एन्ड स्पर्ट्स माखासे गेलेनायबो थागोन आरो कालचारेल कम्पिटिशनबो थागोन। आरो बाहाय जोङो आलासि हिसाबै माखासे आइजो दैदेनगिरि बिथांमोनखौ लिंहरनाय जादों, जाय माने गभर्नमेन्टआव गभर्नमेन्टआव लोब्बा लानानै मावनाय, जेनेबा पुलिस बिभागनि आइजो दैदेनगिरि जाजोबगोन बिथांमोनहा। सोरबाया सार्कोल अफिसनि, सोरबाया प्रफेसार माने सोलोंथाइ माने डिपार्टमेन्टनि, आरो डाक्टार जोङो बिथांमोनखौबो लिंहरनाय जादों। आरो बाहाय जोबोद गोजोनथाव बाथ्राया जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ CM श्रीजुत प्रमद बर' सारआ चिफ गेस्ट जानानै फैनो थाखाय बाहाय गावनि कनसेन्टखौ होनाय जादों। आरो बाहाय जोंनि केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म साराबो फैगोन। लोगोसे जोंना बाहाय जोंखौ माने जोंजोंनो आगे भागे जोंनि नैबे 14 चिरांनिनो EM श्रीजुत रन्जित बसुमतारी बिथां आरो जोंनि सिडली समस्तिनि MLA श्रीजुत जयन्त बसुमतारी बिथांमोनहाबो जोंखौ जोबोद थुलुंगा होदों, मदद होदों जे नैबे मुलुगनां आइजो सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंनांगौ। आरो नैबे ओनसोलनिफ्राय जाहाथे जोंनि जेसेबांखिनि समाजावहाय जे जानाङा बे जानाय बेखौ जोङो बोस्रांनो हायो। जेनेबा हिउमेन ट्राफिकिं, जेनेबा जोंनि आइजोफोरनिफ्राय गोबां माइग्रेसन थांनायखौ जोङो नुदों, जिनाहारि जानायखौबो जोङो नुदों, डमेस्टिक भायलेन्स बेफोरखौ जाहाथे जोङो गैया खालामनो हायो। बा जोंनि खोमसि फोथायनायखौ जोङो जाहाथे गैया खालामनो हायो। जोंनि नैबे एजुकेसन डिपार्टमेन्टआव जाहाथे जोंनि ओरैनि आइजोफ्राबो आवगायलांनो हायो, बिनि खामानिखौ जोङो जाहाथे मावलांनो हायो बेखौ जोङो नाजादों। आरो बेहायनो जोङो गिबि खेबनि थाखाय बिटिआरनिफ्राय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' बिथाङा जेब्लाबो लुबैयो जे आइजोफ्रा गावसोरनो आवगायनांगौ होननानै, आरो जोंनि समाजावहाय जाहाथे जोङो मोजां मदद होनो हायो। प्रत्येकटा गामि ओनसोलनि जोंनि आइजोफ्रा जाहाथे बयबो माने जोंहा रैखाथि दं होननानै साननाया फैयो। माने खोमसियानो जा सानानो जा सोराङानो जा, आरो जोंनि गथ' गथायफ्रा जोंनि बिटिआर ओनसोलावहाय जाहाथे जोंहाबो मोजां रोंनायनि, आवगायनायनि, डेभेलपमेन्ट जानायनि मोन्थाय दङ, बेखौ जाहाथे उन्दैनिफ्रायनो मिथिलाङो। बे सांग्रांथिया उन्दैनिफ्रायनो जाहाथे फैयो, बिनि थाखायनो जोङो मादार्स क्लाब दानायनि खोथाखौ जोङो सानदों। आरो हैदिनखालि मुलुगनां आइजो सानावनो जाहाथे जोङो बेखौ जागायजेननो हायो, बेखौ जों आखायाव लादों। जोङो सानसेनिल' प्रग्राम बियो। आइजोफ्राबोदि गासैबो खामानियाव मावनो हायो, नाथाय माखासे आइजोफोरखौ नुयो दे गावखौनो लोरबां खालामनानै लायो, बेनि सोमोन्दै जोङो बेखौनो बेनि थाखायनो जों सांग्रांथि
होनो फैदों जोङो रावबो माने लोरबां नङा जोंहा बयबो गोहो दङ आरो माने गोख्रों जोङो आरो जाहाथे माने लोरबाङा माला जायो जेला जोंनि गोसोआव जोंहा रैखाथि गैया नामा समाजा जोंखौ माने मदद होनाय नङा नामा बे जेला गोसोआव माने माने न'खरनि मानसिया जोंखौ मदद होनाय नङा नामा बे जेला गोसोआव फैयो होमबासो लोरबां जायो दा जोङो बे माने जोङो आइजोफोरखौ जोङो लोरबां नङा जोङो जोंहा आखाइ हमलायनानै जोङो दिनै आवगायलांनांगौ होननानैनो जोङो नैबे मुलुगनां आइजो साननि थिमखौबो समानथाइखौ बोजबनानै लानि आरो गोख्रों जानि आरो आवगायलांनि होननानैसो नैबे इन्टारनेशनेल वुमेन्स डेखौ जोङो नैबे खुंग्रिङाव फालिनायनि थांखिखौ लानाय जादों। बै दिनखालि रायजो राजाखौ बाहागो लानो मा होनो बै दिनखालि जे बेहाय रायजो राजाखौ बाहागो लानो थाखाय औ जोङो बे दिनखालि नैबे फुरा 14 चिरांनि आरो चिरां जिल्लानि आरो बिजनि जिल्लानाबो जोंजों बाहाय माने जयैनो खुंनाय जादों चिरां जिल्ला UPPL आरो बिजनि जिल्ला UPPL आइजोनि जेसेबां दालाय बे खुंनाय जादों आरो बिनि सिंनि ब्लक प्राइमारि आरो VCDC बिसोरथ' थाखागोन आरो रायजो राजाखौबो जोङो लैहोर लैहोर फैनानै जे बे जोंनि 9 मार्चआवहाय मुलुगनां आइजो सान फालिनायाव लोब्बा लानानै आरो जोंनि जे रोंनांगौ आरो जोंहा जे सोलोंनांगौ जाहाथे बाहाय मोनलाङो माबा मोनसेबाबो जोंबो होलांनो हायो आरो रायजो राजायाबो जाहाथे माबा मोनसे मोनलाङो बिनि थाखाय लैहोर लैहोर फैनानै बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। चिरांनि अनगायै गुबुन जिल्लानिया बाहागो लाफैनाय नङा जोंना गासिबो जोङो UPPL हिसाबै गासिबो गुबुन गुबुन जिल्लाया गाव गावबागावैनो 9 मार्चखौ खुंदों बिसोर खुंगोन जोङो बाहाय माने इनस्ट्राक्सन हरनाय दंखायो मा खालामनांगौ प्लान्टेसन आरो लोगोसे सांग्रांथि मेल होनांगौ बेफोर गासिबो जोंनि सेन्ट्रेलि इनस्ट्राक्सन दंखायो आरो जोङो जोंनि आइजो माहारि